गिबियावनो बयखौबो बड' खौरां चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननो मोननैसो रादाबफोर लानानै फैदों। अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। बिदिब्ला फैदो दिनैनि रादाबाव। फुख्रिनि दैयाव गब'ना बिफा फिसाज्ला सानैनि जिउ खहा। जाथाया क'क्राझार जिल्ला मागुरमारि ओनसोलनि सेसाफानि गामिनि थागिबि 45 बोसोर बैसोनि राजाराम नार्जारी आरो बिनिनि फिसाज्ला 7 बोसोर बैसोनि खोरोमजित नार्जारीया मैया सानजौफु समाव न'नि खाथियावनो थानाय फुख्रियाव गब'नानै अबथिरायै जिउ गोमायो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला जिउ गोमानायनि जाथायखौ रोखायै मिथिनो हानाय जायाखै आरो रावबो नुसननायबो जायाखै। माबोरैदि हरखाबै बिब्दि सानैबो थैनो गोनां जाखो? नाथाय नखरनि सुबुङा फोरमायनानै होनाय बादिब्ला बिसोर बिफा फिसाज्ला सानैबो ना सानो होननानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बे समावनो बे गोथौ हाखराव गलांनानै गब'नायनि जिउ गोमानायनि सन्देह खालामनानै गामिनि सुबुंफोरा फुख्रियाव नागिरनानै बिफा फिसाज्ला सानैनिबो गोथै देहाखौ बोखांनो हायो। मिथिनाय बादिब्ला राजाराम नार्जारीया सेसाफानि गामिनि बारग' गामि गोरागाहायमोन आरो फिसाज्ला खोरोमजित नार्जारीया LKG 1आव मागुरमारिनि आलारि सोरां एकाडेमियाव फरायगासिनो दंमोन होननानै मिथिहोदों। BTR गोरोबथानि गासै दफाफोरखौ फैगौ 2025 मायथाइनि गेजेराव मावफुंजोबनायानो एबसुनि गुबै थांखि। बे खोथाखौ बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। BTR गोरोबथानि आद्रा थाबावनाय गासैबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय थांनाय 29 मे खालाराव भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों भारत सरकार, आसाम सरकार आरो सागानगिरि आफाद फारियै एबसु, बारग' NDFB आरो UBPO जथायै सावरायलायनाय जानानै थाङो। बेबादिनो थांनाय 30 मे खालारावबो BTR गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंथारनांगौनि थाखाय दिल्लीनि नर्थ ब्लकआव भारत सरकारनि मोनसे गोजौ थाखोनि अफिसारफोरजों सावरायलायनाय जानानै थाङो। बे सावरायलायनायाव BTR गोरोबथाखौ पार्लियामेन्टआव सोदांनायनि गेजेरजों आयेननि मर्यादा होनाय आरो गोदान सरकार दानायनि उनावबो दफाफोरखौ फारि फारि मावफुंजोबथारनांगौनि थाखाय थांखि आजावनाय जायो। लोगोसे गासैबो फसंथानफोर आरो जौगानायनि हाबाफारिफोरखौ मावफुंनायनि थाखाय मोनसे मेम'रेन्डामबो बानायनाय जायो। चिरांनि पेट्रल पाम्पआव पेट्रलनि जायगायाव पेट्रलआव दै। जाथाया चिरां जिल्लानि सामथाइबारियाव थानाय इन्डियान अइलनि जन एन्ड वेल सार्भिस स्टेशनाव जादोंमोन। बायगिरिफोरनि सायाव गोबां समनिफ्रायनो पेट्रलनि जायगायाव दै फाननायनि अजद होजाबोगासिनो दं। मैया फुंनि समाव गारिफोरनि मोनसे हानजानि सालायगिरिया पेट्रलखौ आबुं खालामखांनायनि उनाव गारिनि बिगोमाया हरखाबै थाथ'यो। गारिफोरखौ बबेबा मोनसे पेट्रल पाम्पआव लाबोनायनि उनाव गासैबो जाथाया सोराङाव फैयो। बेनि सोमोन्दै जन एन्ड वेल सार्भिस स्टेशननि सामलायगिरिनि बुंथिनाय बायदिब्ला पेट्रल पाम्पनि पाइपलाइनआव माबाफोर फाराग दंब्ला बेखौ जावनानैसो मिथिनो हागोन। बे बिथिङाव सौथाल फरायसा आफादा सामथाइबारियाव थानाय इन्डियान अइल पेट्रल पाम्पखौ सिल खालामनानै थाबैनो नायबिजिरनो गोख्रों दाबि दैखांदों। खिखरसालि बानायनो जावनाय हाखराव गलांनानै सानै गथ'सानि जिउ खहा। जाथाया बरपेटा रडनि बालाफिथायाव नुजाथिदों। मिथिनाय बादिब्ला बे सानै गथ'साफोरा थांनाय बृहस्पतिबारनिफ्रायनो गोमानानै दङमोन। ओनसोलनि सुबुंफोरा गोमानानै थानाय सानै गथ'साफोरखौ नागिरबायनायाव उनाव बालाफिथानि गोदानै जावनाय मस्जिदनि खिखरसालिनि सिङाव गोजावनानै थानाय जरानै सेन्देलखौ नुसनो आरो खिखरसालिनि हाखराव नागिरनायाव सानैबो गथ'साखौ दै सिंनिफ्राय बोखांनो हायो। लोगो लोगोनो देहा फाहामसालिसिम दैथायहरदोंमोनब्लाबो उनाव डक्टरा जिउ गैला होननानै फोसावनानै होयो आरो उनाव बरपेटा पुलिसआ पस्टमर्टमनि थाखाय बरपेटा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम दैथायहरो। मस्जिदनि खिखरसालियाव गलांनानै जिउ गोमानाय सानै गथ'साफोरखौ बालाफिथानि रहमान आलीनि 5 बोसोर बैसोनि फिसाज्ला आब्दुल हाबी आरो जियारुल इस्लामनि फिसाज्ला 6 बोसोर बैसोनि आब्बुल हक होनना सिनायथि होदों। दिनैनि थाखाय एसेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो। गोजोन्थों।